friends, good evening. Angni Musmi Busumutari YouTube channel gaसिखौ बरायहरनाय थाबाय आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ नायगोन ना जोंहा मोसानो फैदों आरोना फांसनाव जै मोसानो फैदों थ' आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बेसेबां हायो देखायनो नाजागोन ओमफ्राय जों मोसानायखौ नुसिगोन आरोना थ' नायलांबाय थादो मोसाग्राफ्रा नै रेडि जाबाय आरोना ओमफ्राय ओइया जागासिनो फांसना नोलै नुहुरो बोरैबा बावखुंग्रि हाजोसिम अनजालिनो देग्लायबो थांगोन होननानै गाखोहैनो नोंनि आखाइजों बोननाय माइब्रा बिदै लोंगौमोन गोसोआ लानानै फै